जिनाहारि खालामनाय आरो हिरिनमय खाख्लारिखौ बुथारनायनि हेंथायै दुधनैयाव गुबुन गुबुन आफादफोरनि धरना। रायजोनाङै सोमावग्लुंनाय सानै बर' हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय आरो बेनि बागै सावरायनो थांनाय हिरण्मय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि थार बिजिरनाय नागिरनानै दिनै गवालपारा जिल्लानि दुधनैनि गेलेग्रा फोथाराव गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरनि जुथाइ सुबुं खुद्रिसारनाय एबा धरना हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन आफादफोरनि जुथाइ धरना हाबाफारिखौ खुंदों। दिनैनि बे धरना हाबाफारियाव गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि रोजा रोजा रायजोफोरा बाहागो लानानै बुथारग्राखौ फासि हो, जिनाहारि खालामग्राखौ फासि हो, वी वान्ट जास्टिस, नो जास्टिस नो रेस्ट, जै बर' हारिनि जै, जोंनो नांगौ खहा सुफुंनाय, जोंनो नांगौ थार बिजिरनाय बायदि बायदि स्लगानजों दुधनैनि अख्रां गोमसारहोयो। बेजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों हानजा सुरनाय हाबाफारिबो लायो। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालारखालि गवालपारानि दुधनैयाव सानै उन्दै उन्दै बर' हिनजावसाफोरखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया जादोंमोन। बेनि उनाव 5 मे खालाराव बेनि बागै सावरायनो थांनायाव दायनिगिरिफ्रासो सिखा रुवा जं बायदि लानानै गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव हिरण्मय खाख्लारिया गोब्राब जख'म जादोंमोन आरो उननि समाव देहा फाहामसालियाव जिउ नागारो। We